बरो इ सानखान्थि सोलोंथायारि इउटिउब चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ दांनानै हो। बरो इ सानखान्थि इउटिउब चेनेला फोसावनाय अनलाइन मेथ्स कचिं फर आसाम टेट 2019 नि बियो क्लास नाम्बार 2 आरो क्लास नाम्बार 2 आव सावरायनो लादों नाम्बार सिस्टेमनि सिङाव गोग्लैनाय प्लेस भेलु एन्ड फेस भेलु अफ ए गिभेन नाम्बार, मोनसे होखानाय अनजिमानि थावनि मान आरो मोखां मान। थांनाय क्लास नाम्बार 1 आव जोङो बे टपिकनि सायाव एसे सावरायखाबायमोन। जुदि नोंथाङा क्लास नाम्बार 1 बे भिडिअखौ नुवाखैब्लाथाय अब्लानिया बेनि लिंकखौ आङो नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनाव होना दोनखादों। नोंथाङा बे लिंकखौ बाहायनानै क्लास नाम्बार 1 नि भिडिअखौबो नायनो हागोन। दा जोङो थाखोखौ जागायलांसै। गिबि मोनसे सोंथि लाबाय। बे सोंथियाव दङ साम अफ प्लेस भेलुस अफ 6 इन 63606 इस। इयो बो फैदोंमोन CTET आव फैदोंमोन। इयो 2013 जानुवारियाव जानाय CTET आव फैदोंमोन। होमबाथाय मा होनना बुंदो बर'आव 63606 आव 6 नि थावनि मानफोरनि दाजाब गासैया। दा बेनि दाजाब गासैया मा जायो 6 नि थावनि बिसानफोरनि बा थावनि मानफोरनि बेखौ जों नायनि। दा इयाव जोंना मा होनाय दं लिरना लाबाय आं 63606। अब्लाथाय मानि थावनि मान होनना बुंदो नै 6 नि थावनि मान। अब्लाथाय 6 आव बबे जों नागिरना लाबाय नैबे 6 मोनसे, नैबे मोनसे आरो नै मोनसे। अब्लानिया जों ओरैबायदि खालामनांगौ नैयो 6 खौ जोङो ओरै 6 इनटु लाबाय, नैयावबो 6 इनटु लाबाय, नैयावबो 6 इनटु लाबाय। बेनि उनाव नैबे 6 आ थामहिनबा 6 आ अबे नाम्बार बिसानाव बबे नाम्बार थावनियाव दं बेखौ नायनांगौ। जोंथ' थावनि मान साननाया ओरैबायदि खामोन जे मुंसे, मुंजि, मुंजौ, रोजा, अजुत बेफोरबायदि सानना लायो। अब्ला इयो मुंसेयाव दं नालाय मा जागोन इयाव से सानजाब। ओमफ्राय उनाव आरो नै मोनसेखौ सानलांसिगोन मुंसे, मुंजि, मुंजौ, जौआव दं नालाय जौसे सानजाब। बेनिफ्राय उनाव आरो नैयो बेसेयाव दं नायनि मुंसे, मुंजि, मुंजौ, रोजा, अजुत। दा अजुतबाथाय लाथिख'आव बेसे जागोन सेजो लाथिख'आव बेसे जागोन बेखौ जों होनो थाखाय ओरैहाय माब्लाबाथाय जों सानफ्लांनो हागौ जे बेसे जागोन बिदि सानफ्लांनो हागौथ'। बेनिखायनो बेखौ जोङो ओरैबायदि नायनो हागौ जे मुंसे नैयाव मुंसेयाव थायोब्लाथाय बेयाव मा गैखाला माने लाथिख' फैलायाव सेल' फैखायो। ओमफ्राय नैनिफ्राय 10निफ्राय लाथिख'आ जागायो आरो नै मुंजियाव मोनसे, मोननै, मोनथाम, मोनब्रै माने मोनब्रैथा लाथिख' जागोन बेयाव मोनब्रै लाथिख'। अब्लानिया आं खेबसे खोन्थाबावदो जे दा अजुत मुंसे, मुंजि, मुंजौ, रोजा, अजुत। अजुताव बेसे लाथिख' गोलैयो बेखौ दिहुननो थाखाय जों मा खालामनांगौ ओरैबायदि जे मुंसेखौ गारनानै नैनिफ्राय जागायनांगौ। इयाव मोनसे लाथिख' जागोन, इयाव मोननै, इयाव मोनथाम लाथिख', इयाव मोनब्रै लाथिख'। बेखायनो नै सेजों मोनब्रै लाथिख'। दा बेखौ सानजाबना होदो जोङो 6 जों सानजाबबाथाय 6 सानजाबसे 6 ओमफ्राय लाथिख'आ बेसे मोनब्रै, मोनसे, मोननै, मोनथाम, मोनब्रै आरो इयो 6 सानजाबसे 6 ओमफ्राय लाथिख'आ बेसे मोननै आरो नै मोनसेना 6 सानजाबसे 6। दा सोंथिया ओरैबायदि होनदो जे 63606 आव 6 नि थावनि मानफोरनि दाजाब गासैया बेसे होनना बुंदो। दाजाब गासैखौ दिहुननो होदो। दाथ' जों नै मोनसे 6 नि थावनि मान मोनबाय 6, इ मोनसेनिया बेसे 600, नै मोनसेना बेसे थावनि माना 60,000। होमबा इ मोनथामखौ जों मा खालामनांगौ दाजाबना नायनांगौ आरो बे 60,000 लाथिख'आ मोनब्रै, मोननै, मोनथाम, मोनब्रै होबाय। ओमफ्राय इयाव बेसे 600 आरो इ मोनसेयाव बेसे 6 दाजाबना हो गासैखौ नैबे 6, नैबे लाथिख', नैबे 6, नै 0, 6 अब्लाथाय फिननाया मा जाखो 60606। अबे नाम्बार अपसनाव दं नियो 60606 आ नै C नाम्बार अपसनाव दङ। फिननाया C नाम्बार अपसन जाहैबाय। गुबुन मोनसे सोंथि लाबाय एबार इयाव दङ दा साम अफ प्लेस भेलुस अफ 2 इन 2424 इस।
माने 2 4 2 4 आव 2 नि थावनि मानफोरनि दाजाब गासैया बे फैदोंमोन CTET आव फैदोंमोन 2011 CTET नभेम्बराव जानाय CTET आव फैदोंमोन बियो अब्लानिया बेखौ जों दिहुननो थाखाय मा लाबाय मा होदो जों अनजिमाखौ 2424 नैबे अनजिमाया 2424 बेखौ लाबाय मानि थावनि मान दिहुननांगौ जों 2 नि अब्लाथाय 2 आव बेयाव दं जों नायबाय ये 2 आरो नैबे 2 अब्लाथाय 2 नालाय 2 सानजाब लाखाबाय 2 नालाय 2 सानजाब लाखाबाय अब्लाथाय बेसे जायगायाव दं इखौ नायबाय ये मुंसे मुंजियाव दं माने मा 10 सानजाब एबार 2 2आ बेसेयाव दं नायनि मुंसे मुंजि मुंजौ रोजा माने मा 1000 सानजाबना हो अब्लानिया जों इखौ 2000 सानजाबा सरि 1000 सानजाबा बेसे 2000 जाबाय आरो जोंहा 2 सानजाबजि बेसे 20 अब्लाथाय दा जोंनो मा होनदो 2 नि थावनि मानफोरनि दाजाब गासैया माने 2 नि थावनि माना बेसे जाबाय याव 2000 2 मोनसे 2 निया बेसे जाबाय 20 अब्लाथाय इसोरनि मा होनना बुंदो इसोरनि दाजाब गासै होनदो बेनिखायनो जों दाजाबना होबाय मा नैबे 2000 इखौ लिरबाय दाजाब 20 बेसाखो 0.2 2020 अबे फिननाया नैबे ए नाम्बार ऑप्शन थाम नाम्बार सोंथि द सम of place values of 3 in 83031 is बे फैदोंमोन CTET 2013 जाय मे मान्थआव जादोंमोन बेयाव फैदोंमोन बर'आव जाबाय 8301 आव 3नि थावनि मानफोरनि दाजाब गासैया बेसेबां अब्लाथाय एखे जाहैबाय जोंनियाव लिरना लाबाय अनजिमाया मा 83031 सोरनि होनना बुंदो 3नि थावनि मान अब्लाथाय बेनिखायनो 3 खोला 2 मोनसे 3 आरो 2 मोनसे 3 सानजाब लाखाबाय 3 नालाय नैयावबो 3 सानजाबखौ लाखाबाय एबार अबे जायगायाव दं सानना लाबाय जोङो मुंसे मुंजियाव दं नालाय 3आ 10 सानजाब आरो नै मोनसेया बेयाव दं नायनि मुंसे मुंजि मुंजौ रोजा माने मा 1000 सानजाबना हो अब्लाथाय 3 जो 1000 माने मा 3000 3 जो 10 माने मा 30 अब्लाथाय जोंना मा होनदो जे 3नि थावनि मानफोरखौ दिहुनबाय नैबे 3नि थावनि माना बेसे 30 बे 3नि थावनि माना बेसे 3000 अब्ला थावनि मानफोरनि मा होनदो दाजाब गासै माने दाजाब नांबाय जों 3000 जे मोनबाय नैबे 3000 आरो नै 30 बिसोरखौ दाजाबना होबाय दाजाबा बेसे मोनबाय 0303 होमबाथाय मा जाबाय 3030 आन्सारा अबे नाम्बार ऑप्शन इयो सी नाम्बार ऑप्शन गुबुन मोनसे सोंथि लाबाय बे सोंथियाव मा होनदो द सम ऑफ प्लेस वैल्यूज ऑफ 5 in 6251 6521 and 5621 इज माने 6251 6521 आरो 5621 आव 5नि थावनि मानफोरनि दाजाब गासैया थावनि मानफोरनि दाजाब गासैखौनो दिहुननो होदो नाथाय दहायनि बायदि मोनसेल' अनजिमा नङा एबारनिया मोनथाम होनाय दं मा अनजिमा होदो बेखौ जों दिनै फार्स्टआवनो नैयो 6251 दं सल्यूशन 6251 बे दं ओमफ्राय नेक्स्टआव मा दं नै 6521 आरो मोनसे दं नै 5621 दायाव मोनफ्रोमबो बिसांखौ अनजिमाखौ लाबाय जों 6251 लाबाय 6521 लाबाय 5621 लाबाय एबार दा इसोरनि मा होनदो 5नि थावनि मानफोर होनदो अब्लाथाय मोनफ्रोमाव 5 खौ नागिर नैबे 5 दं नैबेयाव 5 दं नैबेयाव 5 दं दा बिसोरनि थावनि मान नै मोनसे 5 खौ नायबाय जों 5 सानजाब होखाबाय 5 नालाय बेसे थावनियाव दं नाय मुंसे मुंजियाव दं मुंजि माने 10 सानजाब होमबा बेसे जाबाय 50 जाखाबाय आरो नैयो बेसेयाव दं नै मोनसे 5 सानजाब होखाबाय मुंसे मुंजि मुंजौआव दं नालाय मा खालामनांगोन 100 सानजाब माने बेसे 500 जाबाय थिग बिदिनो नै मोनसे 5 बाव दं 5 सानजाबखौ लाखाबाय जों मुंसे मुंजि मुंजौ रोजा माने 1000 सानजाबना होनांगौ थामहिनबा बेसे 5000 जाबाय इयो सानजाबबा अब्लानिया दा जोंखौ मा होनना बुंदो जे 5नि थावनि मानफोरनि दाजाब गासै दिहुननांगौ दा नै 5निया थावनि माना 50 नैबे 5निया 500 आरो नैबे 5निया 5000 बे गासैखौबो दाजाबना हो नैयाव दाजाबना होनसै मा होनदो 5000 जाबाय मोनसेया नैयो इ 5000 गुबुन मोनसे मा दं 500 दाजाबबाय 500खौ प्लास सिन होबाय आं ओमफ्राय नैबे 50
प्लास गासैखौबो दाजाबनो होदो बेसे जाबाय 0 नैबे जाबाय 5 नै 5 जाबाय आरो इयो बेसे 5 अब्लाथाय बेसे जाबाय 5 5 5 लाथिख' 5 5 5 लाथिख' बबे नाम्बार अपसनाव दं इयो नैबे सी नाम्बार अपसनाव दं एन्सारा इनो सी नाम्बार अपसन एबार 5 नाम्बार क्वेश्चन बेयाव होनदो द साम अफ प्लेस भेलुस अफ 4 in 6403 and 3640 is माने 6 4 लाथिख' 3 आरो 3 6 4 लाथिख' 4 नि थावनि मानफोरनि दाजाब गासैया अब्लाथाय जों मा अनजिमा लिरना लाबाय फार्स्टआवनो 6403 आरो गुबुन मोनसे मा होदो 3640 अब्लाथाय बेयाव सोरनि थावनि मान नांगौ जोंनो 4 नि नांगौ 4 नालाय इयाव 4 खौ लाबाय नैयाव जाबाय 4 अब्लाथाय मा जाबाय इयाव 4 सानजाब होखाबाय इयावबो 4 सानजाब होखाबाय दा अबे बेसेबां थावनियाव दं नायबाय जों इ मोनसेया 4 आ बेसे थावनियाव दं मुंसे मुंजि मुंजोआव दं बेनिखायनो जौसे सानजाब इ बेसे दं मुंसे मुंजियाव दं बेनिखायनो 10 सानजाब अब्लाथाय 4 सानजाब जौसे इथ' 400 जाखाबाय आरो इयो 4 सानजाब जि बेसे 40 अब्लाथाय मा होनदो 4 नि थावनि मानफोरनि मा होनदो दाजाब गासै दाजाब नांगौ बेनिखायनो नैबे 400 थाबाय आरो नै थाबाय 40 अब्ला बे जाबाय 044 माने 440 अबे नाम्बार अपसन दं इयो 440 नैबे डी नाम्बार अपसनाव दं बेनो फिननाय बिनि गुबुन मोनसे सोंथि लाबाय बेयाव दं इन द प्रडाक्ट 3759 into 9573 the sum of tens digit and units digits माने मा जाबाय 3759 into 9573 आव मुंजि आरो मुंसेनि बिसानफोरनि दाजाब गासैया इदि होनना बुंदों आरो दा इ मोननैखौ अब्लाथाय मा खालामनांबाय जों गिबियावनो नै मोननैखौ सानजाबनो नांगोन जों बेखौ सानजाबनानै जाय मोनगोन बेनि मुंजि आरो मुंसेनि बिसानफोरनि दाजाब गासैखौ दिहुननांगौ दा सानजाबग्रोना लानांबाय जों 3759 into नैयो 9573 3759 into 9573 आच्छा दा जों इयाव गोलाव आदबजोंनो बे सानजाबनायखौ खोन्थिना होनसै आं बावैसो उनावनो ओरैबायदि मोनसे भिडिअ आपल'ड खालामगोन जेराव बेफोरबायदि मोनब्रै डिजिट बेदिखौबो माबोरै सर्टकाटै सानजाबो बेनि भिडिअखौबो आं बानायनानै आपल'ड खालामगोन आंनि बे चेनेलावनो दा आङो इखौ गोलावैनो सानजाबना खोन्थिग्रोनोसै दा आं बेखौ गोलाव सानजाबनाय आदबजोंनो सानजाबनानै बेखिनिखौ दिहुनना लाबाय जोंहा सानजाब गासैया माने 3759 into 9573 बेखौ मोननैखौ सानजाबबा जों बेसे मोनो 3598484 मोनो जों बेखौ मोनबाय आरो बै सानजाब गासैनिफ्राय मा खालामनो दो मुंजि आरो मुंसे मुंजिबाथाय बे मुंसे मुंजि नै मुंजि आरो मुंसे माने मा नैबे मुंसे अब्लाथाय बे मोननै बिसानफोरनि दाजाब गासैया बेसे होनना बुंदो दा होमबाथाय नैनि इखौ जों नायनोसै नैबेनि माबाया बेसे जाखो इयाव मुंसेयाव मा दङ 7 दङ ओमफ्राय उनाव इयाव बेसे दङ मुंजियाव लाथिख' दं अब्लानिया होनना बुंदो जे मुंसेनि इ मोननैनि बिसानफोरनि दाजाब गासै बिसानफोरखौ दाजाबनोसो होदो जोंखौ डाइरेक्टयै दाजाबनांगौ आरो जोङो दा नैबे बेयाव मा दं इयाव लाथिख' दं मुंजियाव आरो मुंसेयाव मा दङ 7 दं होमबाथाय लाथिख'खौसो 7खौसो दाजाबनो होदो लाथिख' दाजाब 7 बेसे जाबाय 7 मोनबाय बेनिखायनो फिननायाव बे जागोन 7 जागोन 7आव बेयो नैबे सी नाम्बार अपसन आं फिन बुंफिनदो दहायो नैबे सानजाबनायखिनिखौ जों इयाव गोलाव आदबजों बानायनानै आं दिन्थिबाय बेयाव बेनि जितु सर्टकाट ट्रिक आं बेखौबो नैबे चेनेलावनो बावैसो उनाव आपल'ड खालामगोन बेनिखायनो नोंथांमोना बेल आइकनखौ दांनानै लाखा जाहाथे बेनि नटिफिकेसनफोरखौ मोनबाय थायो आं बिदि भिडिअ होबाय थागोन एबार नेक्स्ट मोनसे कुइसन लागोन जों गुबुन मोनसे सोंथि लाबाय बे सोंथियाव दङ द डिफारेन्स बिटुइन द प्लेस भेलु of 6 and face value of 4 in 56431 is 5 6 4 3 आव 6 नि थावनि मान आरो 4 नि मोखां माननि गेजेरनि फारागा दा होमबाथाय जों बेखौ नायनि मोनसे जाबाय मा होनदो अनजिमाया 56431 दा बेनि मा होनदो
इयाव होनना बुंदो ओरैबायदि द'नि थावनि मान अब्लाथाय नैबे द'नि थावनि मान दिहुनसै जोङो द' नालाय द' सानजाब बेसे नाम्बार थावनियाव दं नायखो मुंसे मुंजि मुंजौ रोजा रोजा नालाय 1000 सानजाबना हो अब्ला बेसे जाबाय 6000 जाबाय आरो मा होनदो ब्रैनि मोखां मान दा ब्रै मोखां मानबाथ' मा मोखां मानबाथाय मोखां मान होब्लाथाय मा दे मुंसेयावनो था मुंजियावनो था मुंजौआवनो था बा रोजायावनो था जेराव थाब्लाबो मा बेनो बे जागोन थामहिनबा ब्रैनि मोखां माना जेराव थाब्लाबो ब्रैयानो जागोन ब्रै अब्लाथाय मा होनदो जे द'नि थावनि मान नैबे आरो ब्रैनि मोखां मान नैबे गेजेरनि फाराग माने माइनास खालामनांगो नैबे 6000 निफ्राय 4खौ माइनास खालाम 6000 माइनास खालामनांगौ 4खौ अब्ला बेसे जाबाय 6 जाबाय नै 9 9 5 बेसे 5 9 9 द' अबेयाव दं बे नाम्बार अपसना सी नाम्बार अपसनाव दं एन्सारा बेनो नेक्स्ट मोनसे कुइसन लाबाय जोङो बे कुइसना दङ द डिफारेन्स अफ प्लेस भेलु एन्ड द फेस भेलु अफ 5 इन 35362 35362 आव 5नि थावनि मान आरो मोखां माननि फारागा एबार मा होनदो मोनसे थावनि मान आरो मोनसे मोखां मान दा होनबाथाय जों मा खालामनि थावनि मानालाय मा मोखां मानालाय मा बेखौ खेबसे आङो खोन्थानानि ओरै थावनि मानखौथ' जों दिहुननो रोंखायो नाथाय मोखां मानालाय मा बेखौ आङो एसेमान दिन्थिना होनि दा मोखां माना ओरैबायदि दा हमना ला आं मोनसे एग्जाम्पल होना होदो इयाव नैबे मोखां माननि दा मोखां माना ओरैबायदि हमना ला इयाव 8नि मोखां मान सोंदो जे 8नि मोखां माना बेसे 8नि मोखां माना बेसे जागोन इयाव 8आनो जागोन आरो 7नि मोखां मान सोंदो हमना ला 7नि मोखां माना बेसे इयाव मा जागोन 7आनो जागोन हमना ला 10नि मोखां मान सोंदो 10नि माना 10आनो जागोन 5नि मोखां मान सोंदो 5नि मोखां माना बेसे 5आनो जागोन माने मोखां माने मा जे जाय अनजिमा बै अनजिमायानो थाफैनो बेयाव जेबो सानजाबनो गोनां गैया बेयाव मुंसेनि बिसानाव थाबाबो इयो 8 बा 8आनो नै 7आ इयाव मुंजियाव थाबाबो इयो 7आनो इनि मोखां माना बा इयो मुंजौनि बिसानाव दं द'आ नाथाय थेवबो मोखां मान होनाय लोगो लोगो मोखां माना बेसे 10आनो जागोन बा नैबे 5आथ' रोजानि थावनियाव दं थेवबो इयाव मोखां माना बेसे जागोन 5आनो जागोन आरो माने मोखां मान माने जाय अनजिमा बै अनजिमाखौनो बुंनाय जाहैदो बुंनो थांबाथाय दा हमना ला इयाव 2 2 2 2 इ एग्जाम्पल लाबा इयाव जुदि सोङो जे 2नि मोखां माना मा अब्लाथाय इ मोखां माना 2आनो नै मोनसेनिया बेसे 2आनो नै मोनसे 2निया बेसे 2आनो आरो नै 2निया बेसे मोखां माना 2आनो माने गावनो गाव आरो मोखां मान माने गावनो गाव मुंसेयाव थानो हागौ मुंजियाव थानो हागौ मुंजौआव थानो हागौ रोजायाव थानो हागौ नाथाय जाय अनजिमानि मोखां मान सोंदो बैनो जाबाय मोखां मान आरो दा बेयो आं ओरै एग्जाम्पल मोनसे खोन्थिनो हाबाय दा जोङो फिननायखौ दिहुननोसै जाय सोंथि होदोंमोन दा जोङो नैबे बेनि मोखां मान आरो थावनि मानखौ दिहुनसै मा होदो जोंनो इयावथ' 35362 बेयाव मानि मोखां मान आरो थावनि मान नांगौ इयाव होनदो 5नि थावनि मान नांगौ आरो मोखां मान अब्लाथाय 5नि थावनि मानबाथाय बेसेयाव दं इखौ जों नायनांबाय 5आ नैयो 5खौ लाबाय 5 सानजाब मुंसे मुंजि मुंजौ रोजायाव दं नालाय 1000 सानजाबना बेसे जाबाय 5000 जाबाय आरो मोनसेया मा होनना बुंदो 5नि मोखां मान 5नि मोखां मानाथ' आरो मा जागोन इनि जुदि मोखां मान होनबाथाय मा इ जेराव थायो बेनि जेबो खोथा गैया मुंसे मुंजि मुंजौ इयो जेरावखि थानो हागौ 5आ मुंसे मुंजि मुंजौ जेरावबो थानो हागौ जेराव थाबाबो बेनि मोखां माना बेसे जागोन मोखां माना 5आनो जागोन आरो अब्लानिया जोंखौ मा होनना बुंदो बेनि 5नि थावनि मानखौ जों मोनबाय नै 5000 आरो मोखां मानाथ' बेसे नै 5आनो आरो बिसिनि फाराग माने मा फाराग माने माइनास दानख' फाराग माने दा होमबाथाय नै 5000 आरो नैबे 5 बिनि फारागखौ दिहुननांगौ दानख' खालामनांगौ इखो 5000 निफ्राय नैबे 5खौ माइनास खालामना होबाय माइनास खालामबा बेसे इयाव 5 इयाव 9 थाबाय आरो इयाव बेसे 4 थाबाय माने बेसे जाबाय 4995 अबे नाम्बार अपसनाव दं इयो नैबे सी नाम्बार अपसनाव दं एन्सारा सी नाम्बार अपसन गुबुन मोनसे सोंथि लाबाय बे सोंथियाव दङ द डिफारेन्स अफ प्लेस भेलु एन्ड द फेस भेलु अफ द नाम्बार 3 in 1 2 3 4 5 से 2 3 4 5 आव 3नि थावनि मान आरो मोखां माननि फारागा इदि होनना बुंदो अब्लाथाय जोङो बेयाव नायनोसै मा अनजिमा होदो जोंनो इयाव 1 2 3 4 5 दा बेनि मा होनना बुंदो 3नि थावनि मान आरो मोखां मान दा 3 होनदो नालाय 3खौ लाबाय जों ओमफ्राय इनि
थावनि मान दिहुनबाथाय 3 सानजाब लाखाबाय बेसे नाम्बार माबायाव दङ इयो मा नाम्बार जायगायाव दं इखो नायबाय बबे नाम्बार थावनियाव दं मुंसे मुंजि मुंजौ मुंजौआव दं माने मा जौसे सानजाब अब्ला बेसे जाबाय 300 जाबाय आरो मा होनना बुंदो 3 नि मा नांगौ मोखां मानबाथ' आरो मा होनखादोंमोन मोखां मानब्लाथाय जेरावखि थाया मानो बियो दा इयाव 3 नि मोखां मान नांगौ होनदों नालाय 3आनो जागोन आरो बियो माने मोखां माना जेरावखि जाया मुंसे मुंजि मुंजौ रोजा जेरावखि थाया मानो बेनि मोखां माना जेब्लाबो गावनो गाव जाफिनगोन थामहिनबा दा 3आ इयो मुंजौआव दंमोनब्लाबो मा जागोन बेनि मोखां माना 3आनो जागोन अब्लानिया मा होनना बुंदो जे थावनि मान आरो मोखां माननि फाराग मानेथ' दानख' होनना बुंखादोंमोन गतिके मा आरो 300 आरो नैबे 3 नि गेजेराव दानख' खालामनांगौ 300 दानख' 3 बेसे जाबाय 792 297 दा 297 आवबो दङ नै सी नाम्बार अपसनाव दं फिननाया बेनो नेक्स्ट मोनसे क्वेश्चन लाबाय इयाव होनदोंना द डिफारेन्स अफ 5 6 7 1 एन्ड द नाम्बार obtained on reversing each digit एबा ना मा होनदो रिभार्सिं माने मा उल्था खालामनो होदो 5 6 7 1 आरो बेनि सानजिमाफोरखौ उल्थायना मोननाय अनजिमानि फारागा होनना बुंदो दा होमबाथाय उल्थायनांगौ जोङो सानजिमाफोरखौ फार्स्टआवनो मा होनना बुंदो 5 6 7 1 बे दं ओमफ्राय इखो जेब्ला जों उल्थायनो माने माबायदि जे ए लास्टनिखौ फार्स्टआव लिरनांगौ दा इयाव लास्टआव मा दङ नै लास्टआव 1 दंमोन ना इखौ फार्स्टआव लिरबाय नैबे इनि उनाव मा 1 नि जोंहा दंमोन 7 खौ बेयाव लिरबाय बेनि उनाव मा दं आरो 6 दं नै 6 खौ इयाव लिरबाय आरो 6 नि सिगाङाव मा दङ 5 खौ उनखौ लिरबाय माने जों मा खालामदो उल्थायना लादो आरो इयाव होनदो 5 6 7 1 आरो बेनि सानजिमाफोरखौ उल्थायना मोननाय होनना बुंदो उल्थायना मोननाय अनजिमा होनना बुंदो इनिखायनो जों मा खालामबाय इयाव 5 6 7 1 होदोंमोन नालाय जों मा खालामबाय ओजोंहा जोबनायनिफ्राय लिरबाय लास्टाराव 1 दंमोन फार्स्टाराव 1 लिरबाय 1 नि सिगाङाव 7 दंमोन 1 नि उनाव 7 लिरबाय 7 नि सिगाङाव 6 दंमोन 7 नि उनाव 6 लिरबाय 6 नि सिगाङाव 5 दंमोन 6 नि उनाव जोङो 5 खौ लिरबाय उल्थायना लाबाय होमबानिया बिसोरनि दा बि मोननैनि मा होनदो फाराग माने मा माइनास बा जों देरसिननिफ्राय दुइसिनखौ माइनास खालामना हो नै देरसिन जाहैबाय नै 5000 नालाय नैथ' 1000 अब्लाथाय इखो जों माइनास खालामनानै नै 5 6 7 1 माइनास खालामना इखो 1765 माइनास खालामना बाथाय बे जागोन 11 निफ्राय 5 थांबाथाय बेसे 6 इयाव बेसे 6 थाबाय 6 नि 6 थांबा लाथिख' बेयाव बेसे थाबाय 6 नालाय 1 थार लाबबाथाय 16 निफ्राय 7 थांबाथाय बेसे जागोन 9 बेनिफ्राय बेयाव बेसे थाबाय 4 नि जुदि 1 थाङो होमबाथाय बेसे 3 अब्लाथाय फिननाया बेसे जाबाय 3906 एन्सारा नैयो बि नाम्बार अपसनाव दं दा गुबुन मोनसे सोंथि लाबाय इयाव ओरैबायदि दं 1000 प्लास 18 टेन्स 18 वान्स प्लास 900 इज इक्वल टू माने 1000 दाजाब 18 दाजाब 18 दाजाब 900आ समान मानि समान होमबाथाय दा जों इखौ लिरनांबाय इयाव मा होनदो 1000 फार्स्ट इसोरखौ दाजाबना होनांगौ आरो फार्स्टआवनो मा होनदो 1000 माने नैयाव 1 खौ नायनांगौ मा होदो इयाव 1 होदो ना 1 खौ लिरबाय रोजा होनदो नालाय मा रोजा आरो 1000 थामहिनबा 1000 सानजाब अब्ला बेसे जाबाय इयो 1000 जाखाबाय इ मोनसेया 1000 जाबाय एबार नैयाव 18 होनना बुंदो 18 माने 18 खौ लिरना लाबाय 18 ओमफ्राय 10 होनदो 18 होननाय लोगो लोगो 18 लिरबाय 10 होननाय लोगो लोगो सानजाब 10 खालाम बेसे जाबाय 180 नेक्स्टआव नैखौ नायबाय 18 होननाय लोगो लोगो 18 खौ लिरबाय 1 होननाय लोगो लोगो 1 खौ सानजाबबाय बेसे जाबाय 18 जाबाय 18 सानजाबसे एबार नेक्स्टआ मा होनदो 900 होनना बुंदो 9 होननाय लोगो लोगो 9 लिरबाय ओमफ्राय 100 होननाय लोगो लोगो 100 सानजाब बेसे जाखो 900 दा जों इखिनिखौ दाजाबजोबनांगौ जाय 1000 मोनबाय 180 मोनबाय 18 मोनबाय आरो 900 मोनबाय बेखौ जों दाजाबनांगौ जोङो जिहेतु बेयाव दाजाब गासै होनना बुंदो नालाय नैयाव मोनसे सोंथिया लिरनायाव एसे गोरोन्थि जालांदो गोरोन्थि जायाखै प्लास दंखायो आं दाजाब गासैखौ गैया सानदोंमोन दङ अब्लानिया जों मा खालामनांगौ होनदो जे नै जि मोनबाय 1000 180 18 आरो 900 गासैखौबो जों मा खालामनांगौ जोङो दाजाबनांगौ 1000 खौ लाबाय जों
ओमफ्राय नै 900खौ लिरग्रोबाय इखौ लिरबाय एबार नै 900खौ लिरनि ओमफ्राय नै 180खौ लिरनि ओमफ्राय नैबे 18खौ लिरनि गासै प्लास खालामना होबाय बेसाखौ 8 8 जो 1 जो 9 9 जो 1 जो 10 से थाबाय नैया इयाव फैबाय इयाव से दंमोन आरो दहायनो 1 जो बेसे जाबाय 2 जाबाय ओरैनो 2098 अबे नाम्बार अपसन इयो नै D नाम्बार अपसनाव दं फिननाया बेनो गुबुन मोनसे सोंथि लाबाय बेयाव मा होदो 10 thousands 10 ones 10 tens equals to माने 10,000 10 10 10 आ समान इदि होनना बुंदो अब्ला जों मा लिरनांगौ फार्स्टआवनो 10,000 10 होननाय लोगो लोगो 10 थाबाय सानजाब नैबे रोजा होननाय लोगो लोगो 1,000खौ सानजाबना होबाय माने बेसे जागोन इयो 10,000 जाबाय 10,000 नेक्स्टआव मा होनदो 10 10 होननाय लोगो लोगो 10खौ लिरबाय नाथाय इयो मोनसे खोथा इयो 11 नङा बियो 10 माने 10 ones दङ ना बेखायनो 10 होननाय लोगो 10 लिरबाय 1 माने सानजाब 1 बेखौ 11 होननानै 1 लिरनो नाङा गोरोन्थि जालांगोन बियो 10 माने 10 होननाय लोगो 10 1 होननाय लोगो सानजाब 1 बेसे 10 जाबाय एबार नेक्स्टआव 10 होननाय बुंनाय लोगो लोगो 10 आरो उननि 10 माने मा सानजाब 10 बेसे जाखो 100 जाबाय दा जोंना सोंथिया होनदो बेसे समान जायो इसोरखौ दाजाबजोबबाथाय बेसे जायो होनदो 10,000 मोनदो 10 मोनदो 100 मोनदो दाजाबनानै मा मोनो जों नायनि 10,000खौ लिरबाय दाजाब नैबे 100खौ लिरबाय ओमफ्राय नैखौ एबार 10खौ लिर गासैखौबो दाजाबजोबना हो बेसे लाथिख' इयो 1 बे 1 लाथिख' 1 अब्लाथाय फिननायाव बे जागोन 1 लाथिख' 1 1 लाथिख' होमबाथाय बियो नैबे ए नाम्बार अपसनाव दं नै गुबुन मोनसे सोंथि लाबाय बे सोंथियाव दङ 19,000 प्लास 1900 प्लास 19 ones is equals to होमबाथाय फार्स्टआव मा होनदो 19,000 माने 19खौ लिरबाय जों ओमफ्राय उनाव रोजा माने 1,000 सानजाबबाय होमबा 19 जो 1,000 सानजाबबाथाय मा जायो 19,000 इ मोनसेखौ लिरना लाबाय नेक्स्टआव होनदो 19 ओमफ्राय जौ होननाय लोगो लोगो 100 सानजाबना लाबाय माने बेसे जाबाय 1900 इनि उनाव होनदो 19 लिरबाय सानजाब 1 19 नालाय बेसे 19 जाबाय अब्लानिया जिहेतु 19,000 दाजाब 1900 दाजाब 19 होनदोंमोन नालाय गासैखौ दाजाबनांबाय जों नैबे 19,000खौ लिरबाय 19 मोनथाम ओमफ्राय नैबे 1900 लिरबाय 19 लाथिख' मोननै आरो मोनसे दं 19 प्लास खालामना होबाय नैबे 9 नैबे 1 नैबे 9 इ जाबाय बेसे 10 1 थाबाय आखियाव इ बेसे 2 होमबाथाय जोंना बेसे जाबाय एन्सारा 20919 अबे नाम्बार अपसनाव दं इयो नैबे D नाम्बार अपसनाव दं फिननाया बेनो भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर थाबाय बे भिडिअखौ मोजां मोनबायब्ला नोंथाङा लाइक खालाम बेखौ शेयार खालाम आरो बेनि थाखाय पाब्लिक कमेन्ट होनो थाखाय दाबाव गोजोन्थों।